आच्छा आं दायो नोंथांमोननि सिगाङाव दिनै फेसबुक पेजखौ मारै खुलियो बेखौ खोन्थिगोन। बे आंनि फेसबुक प्रफाइल सफाइल जेबो गैया। बेयाव पेज होननाय लिरनाय थायो। बे पेजखौ क्लिक खालामदो। पेज क्लिक खालामबाय। ओमफ्राय बेयाव आंनि चेनेल मोनसे दिहुनखानाय दोङो। ओमफ्राय बेखौ गोदान खुलिनो सानदों आं। बेयाव नेमखौ लिरबानो जाबाय नोंथांनि चेनेल पेजनि नेमखौ लिरबानो जाबाय। सरि बे पेजआ खुलिखानाय दं बेनिखाय जायासै। दायो गोदान लिरफिननांसिगोन। पेजनि एक्सट्रा बेलेग नेम लिरनांसिगोन आरोना। आं जिखुनु खोन्थिनोल' आखायाव लादों खिन्थु होबाय आरो जाता माता लिरबाय। बेयाव सेलेक्ट खालामनांगोन आरो आदारखौनो सेलेक्ट खालामबाय आं। दायो बेयाव कमिउनिटिखौनो सेलेक्ट खालामो। दायो बेयाव नेक्स्ट क्लिक खालामदो। नेक्स्ट क्लिक खालामबानो नोंथांनि चेनेला जासिगोन। बेयाव प्रफाइलबो होनो हागोन। आं बेखौ स्किपबो खालामनो हायो। स्किप खालामबाय आं दायो। स्किप खालामनानै नोंथाङा बेयाव कभार फट'बो होनो हागोन। बेयाव आं बेखौ होथ'ला डाइरेक्ट स्किप होबाय। जास्ट इन्टिनल' नांगौ नङा होमबा? एड्रेस बेयाव होनो हागोन। बेखौबो स्किप खालामनो हागोन। जेबो लिरला आङो। बेनो फेसबुक पेजआ खुलिबाय, अपेन जाबाय। निउ फेसबुक पेज जाबाय बियो। थेंक इउ। आच्छा दायो बे फेसबुक पेजखौ आं मादि डिल खालामो बेखौ खोन्थिनो आखायाव लादों। बेखौबो फेसबुक पेजावनो लांदो। फेसबुक पेजाव लांनानै नोंथाङा बेखौ इडिट पेजाव लां। इडिट सेटिं क्लिक खालामदो। जेनेरेल सेटिंआव क्लिक खालाम। बेनि उनाव फैगोन नोंथांनि बेयाव पिन चेन्ज, फेभरेटिज एन्ड रिमुभ पेज दायो डिलिट पेजाव क्लिक खालामनानै डिलिट जागोन। नोंथांनि चेनेल दा गैलानो बिदि जागोन आरोना। क्लिक खालामनानै बेखिनियानो। थेंक इउ। आच्छा आं दायो खनसेयावनो फेसबुक पेजनि बे नेमखौ मादि सोलायो बेखौ खोन्थिनो आखायाव लादों। दायो बेयाव आंनि फेसबुक पेजआ निउ सानजित दंमोन। बेखौ आं सोलायनो आखायाव लादों दायो। नोंथांमोना नायलांदोल'। बेखौ जाता माता बे इडिट पेजाव लांब्लाबो क्लिक खालामबाबो माने जेबो जाया। क्लिक खालामबाबो जाया आरोना। बेखौ एक्सट्रा गुगोलावसो हायो। बेखौ गुगोलाव क्रोमआव दायो गुगोलाव लांदो, सार्च खालामदो। बेयाव am.facebook बेयाव फैखायो फार्स्टआवनो लिंकआव। बेयाव क्लिक खालामबानो मोनगोन। बेयाव लगइन खालामनांगोन नोंनि फेसबुकखौ। बेयाव अलरेडि इउ हेभ एकाउन्ट बेखौ क्लिक खालामबानो मोनगोन नोंथाङा। फेसबुकखौ लगइन खालामबाय। आंनि फेसबुक फैबाय। दायो बेयाव बै मोनथाम लाइनाव थुना होदो। बेयाव नोंनि सानजित पेज बेखौ थुदो, क्लिक खालामदो। बेनि उनाव बै डट मुर बेयाव मुराव लांबानो मोनगोन। बेखौ मुराव क्लिक खालामदो। इडिट पेजाव लांनायनि उनाव नोंथाङा बेयाव नागिरना मोनगोन नोंथांनि नेम चेन्ज बेफोरखौ। एबाउट सानजित बेखौ क्लिक खालामनाबानो थुबानो ओंखारगोन। बिदि ओंखारगोन सानजित सिं बर' चेनेल। आं बिदि खालामगोन। इउटुब चेनेलनि नामजों एखे खालामगोन आरोना। फेसबुक पेज आरो इउटुब चेनेल एखे मोनसे नेमखौनो होबाय आङो। दायो बेखौ कन्टिनिउ खालामबानो जाबाय आरोना। जेबो आन्दायनो गोनां गैया। रिकुइस्ट चेन्ज अके। दायो बेयाव सानजितल' ओंखारदो। बेखौ रिफ्रेस खालामना हो। खनसे गोजौथिंनिफ्राय आखाइ क्लिक गाहायथिं बोना हो। अब्लानो बे नामा फैगोन। नायबाय था फैबायना दा। थेंक इउ। बेखिनियानो आंनि प्रसेसखौ नोंथांमोना गाहाम माने जुदि मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब, बेल दाबाखौ थुनो दाबाव। थेंक इउ। अके बाय।